गिबियावनो बड'लेण्ड बुब्लि नायगिरि साफ्रोमबो रायजो राजाफोरनिसिम मुसलपुर दख'र दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै जोङो हामलायनाय बावहरबाय। लोगोसेयावनो फैबाय थानाय 2024 इंराजि मायथाइनि गोदान बोसोरनि जि हामलायनाय बेखौबो आगथियायै जों बावहरबाय। दिनै मुसलपुर दख'र दुलाराय बर' फरायसा आफादनि 54थि थान्दै जख'न्थाइ। बे दान्दिसे समनि सिगां बेयो जोंहा मानगोनां बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथाङा थान्दै मेल बेखेवगिरि महरै बाहागो लानानै बेखेवनानै होलांबाय। थान्दै मेलनि सिगां जोंहा फिरफिला बिरहोनाय जे मुंख्लं खाम्फायाव बिबार बावनाय, बड'फानि मुसुखायाव बिबार बावनाय, बेफोर गासिबो मोजाङै मोजां जोबलांबाय। दिनै थान्दै मेलनि गेजेरजों जोङो माखासे मानि मुसलपुर हिसाबै जोंहा माखासे मानि गोजामफोर बिथांखि दंखायो। बेफोरनि अनगायैबो दिनै गामि आफादफोरनिफ्राय गोदान गोदान बिथांखि फैगोन। मुसलपुर दख'र एबसुखौ जोंनि बेन्दोंआव थानाय गुबुन गुबुन गामिफोरा मा मा खामानि मावजानो लुबैयो, मा मा गोदान गोदान बिथांखि लाजानो लुबैयो, बिथांमोननिफ्राय जों बिथांखि दान्दिसे समनि उनाव नाजावगोन। बिब्दिनो दिनैनि जि थान्दै मेल बेयो गाजा गोमजायै खुंफुंजागासिनो दङ। नंगौ, गोबांथार बिथांखि जोंनियाव फैयो। मुसलपुर हिसाबै आथिखालाव मुसलपुरा मोनसे जाखांफुनाय टाउन बायदिबो जाबाय, जेला बेवहाय नोङो गुबुन गुबुन थासारिजों जों मोगा मोगि जानो गोनां जायो। बेवहाय नोङो ड्राग्सनिफ्राय जागायनानै, गान्जानिफ्राय जागायनानै बा समाज एन्टि ससियेल एक्टिभिटिस माखासे बिब्दिबो फैया नङा, फैयो, आथिखालाव फैबाय। दा बे बिथिङाव जोङो माब्लाबा गोनां जायोब्ला जोङो पुलिस प्रसासननिबो मदद निस्सय जों लाबोदों। आरो जोंहा रायजो राजा हिसाबै मुसलपुर हिसाबै जोंखौ जथेस्थ' अनसायो। जों बिथांमोननि जथेस्थ' मदद मोनो। आरो बिथांमोननि मददजोंनो खायसे खायसे जोङो सांग्रांथियारि मेल, लोगोसे माखौबा गोनां जायोब्ला आयेनारि हेफाजाब लानानैबो खायसे माने एन्टि ससियेल जिखिनि खामानि एक्टिभिटिस बेफोरखौ जों होबथानो नाजाबाय थादों आरो बिदिनो मावलांगासिनो दं। दायो फरायसाफोरनि जि परिखा फैगासिनो दङ, बेबायदियै मुसलपुर दख'र एबसुआ फरायसाफोरनि थाखाय माबायदि खामानि मावबोदों? औ, जोंहा देग्लाय मुसलपुर हिसाबै 86 फरायसाफोरा मेट्रिक आनजादाव जिरायगोन। मुसलपुर हिसाबै बेवहाय माखासे मानि गोजौ फरायसालिबो गैसोआ, गासै 3 गोजौ फरायसालि दङ। बिनि बर' मिडियामनिया गासै 83 फरायसाफोरा मेट्रिकआव जिरायगोन। आरो बे मेट्रिकआव जिरायनो गोनां फरायसाफोरखौ जोङो थांनाय 8 नभेम्बरनिफ्राय 23 नभेम्बरनि गेजेराव बिथांमोनखौ जों न'खर न'खर थांनानै लोगो हमबाय। खायसे फरायसाफोरनि रांखान्थि थासारिया जोबोद गाज्रि, सोरनाबा बहि गैया, सोरनाबा बिजाब गैया, बिदि मोनसे थासारियाव जों मोनबोदों। आरो बिथांमोनखौ जोङो बहि कलम बायनानैबो एसे एनै मदद खालामनांगौ जों खालामबोदों। जोंहा मुसलपुरावनो टिउसन सेन्टार मोनसे दङ। सोरबा फरायसाफोरा टिउसन सेन्टाराव फिस होनो हायैनि थाखाय टिउसन लानो हायाखैमोन, बा बिथांमोना जोंखौ रिकुवेस्ट खालामनायलाय जोङो टिउसन सेन्टारनि जि बिगोमाफोर बिथांमोनजोंबो रिकुवेस्ट खालामलायनानै बै फरायसाफोरखौ कनसेसन होनानैब्लाबो टिउसन सेन्टाराव गावनि कर्सखौ फोजोबनो हाथों, बेनि थाखाय जों खामानि मावदों। जोंहा फोथायनाय दङ मुसलपुराव देग्लाय मोजांसिन रिजाल्ट जों मोननो हागोन। थांनाय बारावबो जोंनि दख'रानि गासै 83 फरायसाया होदोंमोन, बिनि 11 फरायसाया मेट्रिकखौ गाज्रि खालामदों। देग्लाय जों 100% नाजाथाबनानै बे 100%खौनो पास खालामहोनो हायो नामा, बा फरायसाफ्रा उथ्रिलाङो नामा, बेनि थाखाय जों खामानि मावबाय थादों आरो जाफुंसारगोन होनना जोंहा फोथायनाय दं। सेरफांगुरि बाजार श'रुमा क्रिसमासनि दामाका अफार लाबोदों। क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार श'रुमा 15 डिसेम्बरनिफ्राय 31 डिसेम्बरसिम क्रिसमास दामाका अफार आरो एक्सचेन्जनि खाबुफोर होगासिनो दङ। नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार श'रुमजों लोगोसे कुसुगाव फेस्टिभ आउटलेट, सराइबिल फेस्टिभ आउटलेट, चिरां जिल्लानि सान्तिपुर फेस्टिभ आउटलेट आरो धुबुरी जिल्लानि थामाहाट फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमावबो खुंफुंजानाय क्रिसमास दामाका अफार एक्सचेन्जआव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो फुंखा एन्टारप्राइज बाजार श'रुमा लोगोसे मोजां अफारफोरबो लाबोदों। बेफोरनो जाबाय 90% लन, गंनै हेलमेट फ्रि, केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1000 रां केसबेक हरफिननाय जागोन आरो क्रिसमास दामाका अफार एक्सचेन्जजों लोगोसे बाइक बायगिरिफोरनो गांसे ब्लेंकेट फ्रि हरफानाय जागोन। फुंखा एन्टारप्राइज बाजार श'रुमा आरो मोजां खाबुबो होबावदों। 500 रां होग्रोनानै गोसोबायदि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन आरो गासै गारिजों लोगोसे मोनफा मोनफायै एस्युड गिफ्ट हरनाय जागोन। आबुङै मिथिबावनो थाखाय 8158722656 आरो 9101547892 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।